मुलुगाव नुनो मोनै भुट प्रेतनि गिलु बालु गोहो दंमारो नामा? भुट प्रेतनि गोहोगोरा आत्माया मुलुगनि जायगा जायगा थाखुमाना दंखुमायो नामा? जाय गोहोखौ हमदांनो आरो मिथिस'नो हाया। बेबादिनो नगाव सहरनि गंसे लामायाव सोमजिबाय थानाय मोनसे जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। लामा सेराव थानाय गंसे बिफाङाव हमदांनो आरो मिथिस'नो हायै मोनसे थाखुमानाय गोहोआ बयखौबो साननो गोनां खालामदों। दान मोनथामावनो जिनै सा सरासनस्रा सुबुंफ्रा हरखाब जाब्रबथायजों बिफां सेरावनो जिउ गोमानाया ओनसोलनि बयखौबो गिखांहोदों। बेबादिनो दिनैसिम बोसोरसेयावनो बे बिफां सेराव 18 सा सरासनस्रा सुबुंफोरनि जाब्रबथायजों जिउ गोमानाया सोराङाव फैदों। लोगोसेनो बे लामा जरायाव जाब्रबथाय जादोंब्लाबो एबा जाब्रबथाय जानानै जिउ गोमादोंब्लाबो रावबो सुबुंफ्रा जायगायाव एसेबो थै गैयै एबा जाब्रबथायनि जेबो चिह्न गैयैखौ फोरमायदों ओनसोलनि सुबुंफ्रा। नाथाय मा दं बे बिलाइजों खोबजोबनाय खोमसि बिफाङाव? बेखौ लानानैनो ओनसोलनि साननो हनो गोरों सुबुंफ्रा सासे तान्त्रिकनाव नायखांहैदोंमोन। तान्त्रिकनाव नायखांहैनायाव बे जायगायाव गिलु बालु गोहोगोरा साथाम आइजोनि आत्मा दं होननानै फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नाथाय थारैनो बियो बेसेबां सैथो? जाय जायगायाव जाब्रबथायखौ दबथायनो पुलिस बिफानाबो बेरेकेड लागायनायजों लोगोसे स्पिड ब्रेकारबो होनानै दोनदोंमोन। नाथाय बेफोरबायदि होसेयावबो खेबले खेबले जाब्रबथाय जानाया खमायैखौबो रोखायै फोरमायनायखौ सुलुङाव नुनो मोनदों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।